तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर जोबोद दुखुनांथाव भिडिअ माने नोंथांमोना एसेबाबो थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय जे आं मानि बागै भिडिअखौ बानायनो सानदों तो नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय ना तो लोगोफोर आं दिनै बेखौनो जे बानायनो सानदों जे बुंनो सानदों जे जोंनि बर' हिन्जावफोरा गथ' गोनां हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि बार बार खारबाय थायो खनसे नङा खननै नङा बार बार नङा लोगोफोर हाजार बार खारबाय बेफोरबायदिनो तो मा होनबावनो ना जोबोद दुखु नाङो आरोना जोंबो तो बेफोरबायदि नुयोबा खोनायोबा दुखु नाङो आरोना तो बेखायनो आंबो दिनै दुखु नांनानै माने भिडिअ बानायनो गोसो जादों जे बिथांनि थाखाय जे नोंथांमोना खोनासंलांदो भिडिअखौ इन्टारेस्टेड बा खोनासंनो इन्टारेस्टेड बा तो नोंथांमोना खोनासंलांदो आरोना तो लोगोफोर बे हिन्जावा जाहैबाय बेसन सारियालिनि माने फिसाया जे खामानि मावनो थांनाय समाव माने बेनि हिन्जावा बेफोरबायदिनो बाजाराव थांनो बेंकआव थांनो होननानै माने फैसा बख'नानै लायदोंमोन आरोना फैसा 5000 बख'नानै लानानै अबाव खारखो बेखौ दा मिथिया आरोना दायो माने बिनि फिसाया जोबोद दुखु दङ आरो बिनि गथ' जे बे गथ'खौ सोर नायनो नंगौना नङा तो बिदि जानानै दं आरोना बे गथ'आ दायो माने बिमाखौ नागिरबाय थायो नागिरखागोन नंगौना नङा गथ' मानसिफ्रा बिमा बिफा गैयाबा मा जायो नंगौना नङा बिफायाथ' गासैखौबो सामलायनो हाया नंगौना नङा गथ' गोरलैफोरनोथ' बयनोबो बिमा नांगौ तो बेखायनो लोगोफोरा जोबोद दुखु मोनदों जे बे हिन्जावा माने जेरावखि थायालासिनो माने बिथाङा बे भिडिअखौ नायदोंबा नोंथाङा फैफिननांगौ तो आं बेखौ खावलायहरो आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बर' हारिया माने जोबलांनो हमगोन तो बेखायनो आं माने दिनै जाय हिन्जाव खारनानै दं आरोना बिथांखौ माने खावलायहरनाय जाबाय जे बिथाङा फैफिननांगौ सोरबा हौवाजों थांदोंबाबो ना खामानि मावहैदों तो नोंथाङा फैफिननांगौ आरोना तो आंनिफ्राय बुंनाया बेनो जे नोंथांनि न'खरा बरबाद दाजाथों तो बेनो आरोना नङा लोगोफोर तो कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों बिथांनि गथ'आ दायो माने गाबगासिनो दं ओंखाम मोजां जायाखै होनना खोनादों आरो फिसायाबो बेफोरबायदिनो दुखुजोंनो माने जानाय लोंनाय थिग गैया नै बेफोरबायदि आरोना तो बिथांमोना जाहैबाय बेसन सारियालिनि तो आङो दिनै माने सासे मानसि भिडिअ खालामनो थिननायखाय खालामदों आरोना तो दुखु नांनानै तो बे हिन्जावा बेफोरबायदि खालामनो नाङामोन जे फैसा 5000 लालायनानै खारलांबावबाय नै बेफोरबायदि आरोना तो जोबोद दुखुनांथाव आरोना मानो होननानै बुङोबा जाय खारजाग्रा फिसाय बिसोर मिथिगौ दुखुखौ नंगौना नङा थेवबो जोंहाबो माने दुखु नांखायो आरोना बेफोरबायदि खोनायोबा नुयोबा तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोना बे हिन्जावखौ बबावबा नुयोबा माने कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो बे कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना जेरावखि नुवा मानो हमनानै दोनबानो जाबाय आरोना सानैखौबो तो बेनो आरोना तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम तो बेनो आरोना जों बर'जों बर' हेफाजाब खालामनाया सोर हेफाजाब खालामनो नङा तो बेनो आरोना लोगोफोर तो नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावथार तो बेनो आरोना बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय